सरकारि आयुर्वेदिक कलेज गुवाहाटी दुलाराय बर' फरायसा आफाद आयुष मन्त्रालय आरो बिटिआर सरकार जथायै थांनाय 23 तारिख आगस्टआव क'क्राझार गभर्नमेंट कलेजाव जोङो सानसेनि बेसेन नाङै फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्राम जों लादोंमोन। दिनै नैथि खेबनि थाखाय उदालगुरि कलेजाव सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो गासै जोंनि इनिशिएटिभआव फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामखौ दिनै जों लादों आरो फुंबिलिनि हाबाफारि गिबि हाबाफारि योगा सेसन बेयो बिष्णुराभा कृष्टि संघनि बे भवनाव सोलिगासिनो दङ। फ्राय बेयाव 400निबो बारा एबसुनि मावथि आरो स्टुडेन्ट गासैबो बेयाव मिरु जिल्ला आन्चलिकनि बाहागो लादों आरो बे योगा सेसननि गेजेरजों जोंनि मेन्टेल फिजिकेल आरो साइकोलॉजी बेखौ बोरै जों फिट लाखिनो हायो। योगाया भारत हादरनि सभ्यतानि मोनसे सुबुं माहारिनि एंगार हायै बाहागो आरो योगानि गेजेरजों जोङो गावनि देहाखौ जोङो जोथोन लाखिनो हायो आरो जोङो मेडिसिन जायाबासिनो योगाखौ जुदि सर' खालामबाय थायोबा जोङो गावखौनो फिट खालामनानै लाखिनो हायो। खुनु बेमार आजार गैयाजासिनो देहाखौ गोग्गो गोथार लाखिनो हायो। बे योगा सेसन जोबनायनि उनाव 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामनि जि इनागुरेल सेसन बे आरम्भ जागोन आरो बिनि आलासि बिथांमोना सफैगोन। लोगो लोगोनो 10 बाजिनिफ्राय जोंनि हेल्थ एग्जामिनेशन देहा नायबिजिरनाय जोंनि प्राय 70 जनसो डक्टर आरो नार्स थागोन स्टाफ थागोन बिथांमोनखौ नायबिजिरगोन। बिनि उनाव बिथांमोननो प्रेसक्रिप्शन हरनाय जागोन मेडिसिन प्रेसक्रिप्शन मथे बिथांमोना आयुर्वेदिक आरो गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन जथेस्थ जोंनियाव मौजूद दङ बेखौ होनाय जागोन। लोगोसेनो बिथांमोनखौ ब्लाड टेस्ट खालामनाय बीपी टेस्ट खालामनाय सुगार टेस्ट खालामनायनि थाखाय बेयाव बेबस्था खालामनाय जादों आरो सानजौफुआव बिथांमोननि जि माने जानाय खिचुरि माने बेयाव आइटेम थिक खालामनाय जादों। गासै 3500निबो बारा रायजो राजा बा पेशेन्ट बिथांमोना बाहागो लागोन। जाय पेशेन्टफोरा सिरियासनिफ्राय सिरियास थासारियाव दङ बा गोबां माखासे गाज्रि बेरामाव गोलैनानै दङ हानायखिनिखौ जिखिनिया सम्भब सोरनोबा सार्जारि नांगौ सोरखौबा अपारेशन खालामनांगौ बेबायदि पेशेन्टफोरखौ गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज सरकारि आयुर्वेदिक कलेजआ बेसेन नाङाजासे गावसोरनियाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो बेबायदिनो बिथांमोना पर्यायक्रमै बिथांमोनखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालामगोन। मिजिंथिदों बिटिआरआव बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय जोंनि इन्ड' भुटान बर्डार बा गोग्लैसोनाय ओनसोलाव नुजानाय आरो जोंनि गोबां पेशेन्टफ्रा गोबां रायजो राजाया हस्पिटालाव थायोब्लाबो थाङा गोबाङानो थांनायनि थाखाय खाबु मोना बिथांमोनखौ लाबोनाय जादों दिनै। दा बेखायनो जोंनि ओनसोलनि देहायारि जि जेंना आरो जि हेल्थ माने रिलेटेड इस्यु आरो जथेस्थ नार्स स्टाफ बा डक्टर जोंनियाव आंखाल दङ बिथांमोनखौ नैबे हेल्थ केम्पनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनाय आरो जिखिनिखौ हायो देहायारि जोथोन लाहोनाय आरो फाहामनाय बेखिनिखौ खालामनायनि मोनसे थांखिजोंनो प्लेटिनाम जुबिलि सेलेब्रेसन आयुर्वेदिक कलेजनि दङ बिथांमोना जोंखौ खावलायदों आरो जों खावलायनाय बायदि मदद होदों आरो बेखिनिखौ अर्गानाइज खालामदों। गोजोन्थों। सरकारि जि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालि बिथांमोननि बेलायाव मा मेसेज होगोन रायजो राजानो जिथुनाखि गोबां गिदिरथार बे नायसंनाय हाबाफारिखौ मावफैदों बिथांमोना? सरकारि आयुर्वेदिक कलेजआ मालाबाबो बेबायदि मेगा केम्प खालामफेराखै। 200, 300, 400नि एबसुआबो खालामदों 200, 300 पेशेन्टफोरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै खिन्थु बे जाबाय मोनसे मेगा इभेन्ट मोनसे जायगायावनो टटेल हस्पिटालनि माने सेटआपखौ खालामनानै बेयाव बेड लाखिनानै बेयाव माने वेट मेजार बीपी टेस्टनि ब्लाड टेस्टनि बेबस्था लाखिनाय जादों पेशेन्ट एग्जामिनेशन खालामनाय जादों फार्मासि टेम्परारि जों खालामदों जायनिफ्राय जों मेडिसिन हरगोन। बेबायदि सेटआपआ गोरलै बाथ्रा नङा आरो जथेस्थ एरेन्जमेन्ट जथेस्थ खस्थ' हार्डवर्क खालामनो गोनां जादों खारन जोंबो माने प्रफेसनेलि हेल्थ रिलेटेड हेल्थजों जोङो बा हस्पिटालजों जोंबो रिलेटेड नङा बेखायनो जोङो जइन्ट डाइरेक्टरनिफ्राय हेल्प लादों आयुर्वेदिक कलेजनिफ्राय हेल्प लादों आरो बिथांमोना जि रिकुवारमेन्ट होदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे रिकुवारमेन्टखौ जों होदों आरो रायजो राजाया जाहाथे खुनु खस्थ' खुनु जेंना गोलैयाबासिनो गावबा गावनि देहायारि थासारिखौ नायजानानै बेमारखौ जाहाथे डायग्नोस खालामनो हायो सिनायथि खालामनो हायो
आरो बिनि उनाव फाहामनो हायो बा मुलि मोनजायो बिनि थाखाय जों बेबस्था खालामनानै होदों आंजों क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लानि बे मोननै जायगायाव मोननै लकेसनाव मेगा हेल्थ केम्प जाबाय आरो जों माइक्र' लेभेलाव खालामगोन आरो सरकारि आयुर्वेदिक कलेजखौ जोङो धन्यबाद होगोन बिथांमोना जि मोनसे इनिशियेटिभ लाबाय आरो 80% सरकारि आयुर्वेदिक कलेज हस्पिटाला दिनै बेयाव केम्प खालामफैदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव गोजोन्थों চৰকাৰী আয়ুৰ্বেদিক মহাবিদ্যালয়ৰ ৭৫ বছৰীয়া জয়ন্তীৰ উপলক্ষে আমি চৰকাৰী আয়ুৰ্বেদিক মহাবিদ্যালয়ৰ প্লেটিনাম জুবিলি চেলিব্ৰেশ্যন কমিটিৰ অখিল নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বিটিআৰ প্ৰশাসনৰ সহযোগত আজি আমি ইয়াতে আহিছোঁ। আজি প্ৰথমতে যোগা কাৰ্যক্ৰম হৈছে আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ যোগা ইনষ্ট্ৰাক্টৰ আহিছে, আমাৰ ডক্টৰসকল আহিছে আৰু আমি ইয়াৰ পিছতে পৰৱৰ্তী আমি এটা চিকিৎসা শিবিৰত যাম। তাতে আমাৰ 100জন চিকিৎসকে অংশগ্ৰহণ কৰিব। অলৰেডি আমাৰ 40জন আহি পাইছে আৰু বাকীখিনি আমি আধা ঘণ্টাৰ ভিতৰত আহি পাব। আমি লগতে এটা সমাজ সচেতনতা শিবিৰ লেকচাৰ কথোপকথন ভাৱ বিনিময় আৰম্ভ কৰিম। তাতে আমাৰ 12ৰ পৰা 16টা কথোপকথন ভাৱ বিনিময় হ'ব। তাত আমাৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আৰু সমাজসেৱীয়ে অংশগ্ৰহণ কৰি আপোনালোকৰ লগত কথা বতৰা পাতিব। আমি 4,000 মানুহৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ হৈ আছোঁ। আমি তেখেতসকলক ফ্ৰী ট্ৰিটমেণ্ট আমি দিয়াৰ চেষ্টা কৰিম। আমাৰ হাতত মেডিচিন আছে যথেষ্ট আৰু আমাৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আছে। সকলো আয়ুৰ্বেদিক চিকিৎসাৰ সকলো ধৰণৰ বিশেষজ্ঞ চিকিৎসক আমাৰ ইয়াতে আছে। ইয়াতে আমাৰ শল্যতন্ত্ৰ বিভাগৰ হ'ব, কায় চিকিৎসা বিভাগৰ হ'ব, মানে শল্যতন্ত্ৰ মানে চাৰ্জাৰী, কায় চিকিৎসা মানে মেডিচিন, গাইনিঅপছ মানে প্ৰসূতিতন্ত্ৰ, কৌমাৰ বৃত্ত মানে পেডিয়াট্ৰিক্স, যোগা স্বাস্থ্যবৃত্ত হ'ব, প্ৰিভেণ্টিভ আৰু মেডিচিন, ডেণ্টিষ্ট্ৰি হ'ব, আই হ'ব, ENT হ'ব ইত্যাদি সকলো বিভাগৰে বিশেষজ্ঞ আমাৰ ইয়াতে আজি উপস্থিত আছে। যদি আমাৰ ইয়াতে ট্ৰিটমেণ্ট নহয় আমি আপচুৰ সহযোগত এই মানুহখিনিক আমি আমাৰ চৰকাৰী আয়ুৰ্বেদিক মহাবিদ্যালয়ৰ এখন সুন্দৰ 300 বিচনাযুক্ত হাস্পতাল আছে, আমি তালৈ তেখেতসকলক আমি ল'ম, লৈ কিনে তাতে আমি ফ্ৰী চিকিৎসা দিয়াৰ চেষ্টা কৰিম।